खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि जुनाद फिसिनाय बिफाननि होबथानायनि उनावबो आसाम सोनाब बेंगल सिमनाजों आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार फालांगिया सोलिगासिनो दङ। बेबादिनो थांनाय हरनि समावबो सोनाब बेंगलनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलारखौ आसामाव लाबोनाय गासै गंजि बलेर' पिकआपखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिमुलतापुर पुलिसआ आसाम सोनाब बेंगल सिमनानि श्रीरामपुराव हमनो हायो। आसाम सोनाब बेंगल सिमानि गामि ओनसोलजों आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार रोगानाय AS16AC 4220, AS26C 9736, AS15C 6609, AS18C 0196, AS018C 6375, AS16AC 3791, AS16C 6550, AS1AC 6373, AS16AC 4243, AS26C 8211 नाम्बारनि बलेर' पिकआपखौ सिमुलतापुर पुलिसआ हमनो हायो। बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो फिन थियारि जाबाय। फिन दिल्लीनि जन्तर मन्तराव न बड'लेण्ड न रेस वी वान बड'लेण्ड। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय नैथि खेबनि थाखाय 5 एप्रिलनिफ्राय जन्तर मन्तर दिल्ली फारसे आगान सुरफिनबावसिगोन। बिजेपिनि MLA एसेम्बलि सेसनाव गाज्रि भिडिअ नायनाय भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै गोबां सावरायजागासिनो। त्रिपुरा बिजेपिनि MLA जादब लाल नाथआ एसेम्बलि हाउसआव सिरियै गावनि मबाइलाव गाज्रि भिडिअ नायनाय नुनो मोननाय जादों। MLA एसेम्बलि सेसननि समावनो गाज्रि भिडिअ नायनायखौ सोरबा नुसननानै भिडिअ खालामना ससियेल मिडियायाव हगारदों। हगारनायनि उनाव गोबां गोसारदों। सुलुंनि बादिब्ला बे जाथाया एसेम्बलि सेसननि नैथि सानाव थामहिनबा थांनाय समबार खालि जादों। उदालगुरि जिल्ला BPF राजखान्थि हान्जानिफ्राय भैरबकुन्द ब्लक कमिटिनि आफादगिरि गणेश वारिनि गोख्रों फिनजाथाय। थांनाय 27 मार्चआव उदालगुरि भैरबकुन्द सान्तिपुर BCDCनि सिङाव जालांनाय UPPLनि जयनिं हाबाफारियाव जयेन जानाय बिथांमोना BPF हान्जानि रावबो बिबानगिरि नङा आरो BPF हान्जानि नङा होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो गणेश वारि बिथाङा। पाब्लिकफोरखौ बिथांमोना PMAY न'नि सोमोन्दो सावरायनो होननानैसो बेयाव लिंहरदों। नाथाय बेयाव PMAY न'नि जेबो बाथ्रा सावरायालासिनो बिथांमोनखौ गामसा गांसे होनानै बरायो होनना। आदिबासि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरनि खौरांगिरि मेल। क'क्राझाराव आदिबासि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरनि जथाय खौरांगिरि मेल। गोजोन गोरोबथाया 7 दान बारलांब्लाबो गोरोबथानि मोनसेबो दफाफोरा दासिमबो मावफुंजायैखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो थाबैनो आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव दफाखौ मावफुंनो दाबि दैखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।